बिथांमोननिसिम सोरांजुलि गामिनिफ्राय साबायखर थाबाय धुपगुरि गामिनिफ्राय साबायखर थाबाय माखासेखौ न'खरनियाव बुंनो हादिया आङो साबेसे बाहागो लादों बेखौ बुंनो हादिया आङो 1 नं जियागुरि गामिनिफ्राय 2 2 नं रंजालु गामिनिफ्राय 7 जन दंजोबो ना हा-हुनि जेंना फरायसालिनि जेंना आरो बिटिआर साबायखर थाबाय आरो बिटिआर एकर्ड 2020 1 नं आयनाजुलि गामिनिफ्राय बे जालांनाय 9 जन होदों बेयाव बा गोरोबथानि जि माखासे दंजोबो ना नुनाय जादिया मानसिफोरखौ सावरायनाय जादों आरो बेयाव आं बाहागो लादों जुदि बाहेराव दङब्ला नैबे थान्दै बादा सिङाव हाबफैनो थाखाय खावलायहरबाय खासिबारि गामिनिफ्राय मोनफा मावफुंलांजागोन आरो गासै 2 साबायखर थाबाय रुपहि गामिनिफ्राय गासै 7 दासान्दि सोलिबाय थादों आरो साबायखर थाबाय सान्तिपुर गामिनिफ्राय गासै 3 साबायखर थाबाय 1 नं आरो बे दाबि बायदियैनो बे दाबिनाय बायदियैनो गोबां समाव गोबां बेबायदिनो दफाफोराव 1 नं अदालबारि गामिनिफ्राय गासै 6 दिनैनि थारिखआव जों बिसिम सफैनो हाबाय बिसिम बुंफैनो हाबाय साबायखर थाबाय 1 नं गोथार थुंग्रि गामिनिफ्राय गासै 7 फ्राय एसे बाहागो लाजोबदोंना फारियाव फैगासिनो साबायखर थाबाय सेरफांगुरि गामिनिफ्राय गासै 7 दफा बे दफा बायदियैबो साबायखर थाबाय आखाइ खबनानै जोंनो 47टा गामिखौ रनसायपुर गामिनिफ्राय गासै 7 आरो बे 47टा गामि सोसनखांनायनि उनाव जि 19टा गामि सोसननायनि खोथा थाबाय बे 19टा गामिखौ खोब खम समनि गेजेरावनो सोसननानै होगोन सफायथारारि गामिनिफ्राय गासै 7 जि थाबावगोन बेखौ आसाम साबायखर थाबाय लोगो नांनानै खनसेनो सुफुंनानै डिमापुर गामिनिफ्राय गासै 7 जोङो दाबि दैखांदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय साबायखर थाबाय दलापारा गामिनिफ्राय गासै 4 फरायसालिनि जि जेंना बे फरायसालिनि गासै जेंनाफोरखौ नांगौ रोखोमै सुफुंनायनि जि हाबाफारि 1 नं जे राहाफोर बान्दोगुरि गामिनिफ्राय गासै 7 थांनाय गोलाव समनिफ्रायनो एकर्डनि उननिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बान्दोगुरि गामिनिफ्राय गोबां समाव गोबां बेबायदिनो डिमापुर गामिनिफ्राय मोगा मोगि जाबोदों आरो दाबि दैखांबोदों जेरैखि जायाबाबो अरनबारि गामिनिफ्राय माखासे जेंनाफोर दङ बे फारि फारि सुफुंजानांगौ आरो बे सानजा बोराइलि गामिनिफ्राय सोलोंथाइ बिफाना बुंनानै दोनदों बा आसाम सरकारा बुंनानै दोनदों जेरैखि जायाबाबो गंजि बे कलेजा सरकारि खालामजाखांनायनि उनाव गोजोनपुर गामिनिफ्राय गासै 7 जन आरो बेनि उनावनो गोजौ फरायसालि गेजेर आरो गुदि फरायसालिखौ सरकारि खालामनानै सावरायनायाव सरकारा दिनैसिमहालागै 1 नं सिबिया गामिनिफ्राय गासै 7 कलेजा जेरैखि जायाबाबो सरकारि आलायस्रि गामिनि साबायखर थाबाय आलायस्रि गामिनिफ्राय गासै 7 गोजौसिन फरायसालिफोरखौ सरकारि खालामनायनि जि माखासे बाथ्राफोर बुंदों बेखौ जोङो नेनानै दङ आरो 1 नं आखिगुरि गामिनिफ्राय जेंनाफोरखौ सुफुंनानै होआबा दुलाराय बर' फरायसा आफादा साबायखर थाबाय नांगौ रोखोमै बेनि राहाफारिफोरखौ लागोन आरो बेखौ थि खालामनानै दोननाय जादों बेनि उनाव हा हु होनायनि